बुंथ'ला दे जानायखौल' बासिना मा जानो होनलाय एखौ लांफायाना थैनायाव मानसिखौ हास'नानैसो खावो फबो मा होनबावगोन गावखां नागिरदोसो सैमालाना अबेखि थांदोंमोन साखि खोमा फैबाय नुदो फिनिसिंआव सोर लायोलै हौवा हिनजावदोलाय बेमारालाय सनलायबाबो मा जानोखाय बेमार जाबा आं गारना दोननांबाय इखौसो बख'इसो माला मा सिखायबाय दंलै नै मोनसे गुरैनोबाय दंना आया बारा गियान होबाथाय मावनो बायोलै आंहा मिलायगोन मानसियालाय बेफोरबायदि मिलायनायखौसो लाखानांगोन नालाय जिबनाव नङाबा बिराद फस्थायगोन बेथलै रां रुपानि साननाया लागै फैसाया थाखायानो गैया जालांबाय थेवबो जानायखौ गारा धार लानानैबाबो जायो माने दे हो थाखायदि बेफोरसो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे nmahilary चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन थुदो बिदिब्ला लोगोफोर दा आं गांगाथफाखौ लोगो लानो थांनि ओमफ्राय ना बिथिंजाय मेक्सा ओरैबादि उन्दुनानै दं जाखांबा माने बेबायदिनो बेलबांबां उन्दुना थायो आरोना मालिकनि गियान लाखायो जिखुनु बुस्थुआनो जा अमायानो जा दाउआनो जा सैमायानो जा माने मालिकनि गियानखौ लाखायो गथ'आबो सासे गथ'आबो माने न'खरनि गियानखौसो लायोनो ओमफ्राय थिग बेबायदिनो नोंनि लाबोनाय माबाया फिसालायाबो नै गियाना डेन्जारखा जाखांबाथाय गांगादफा बायदि सेल उन्दुना थाखायो आरोना जेबो बुंनो खोथा गैखाया मिनिनो लागासो ओमफ्राय नोङो थौ थांगोना थाङा थालिर फस्लादो अमा बेदर संनो नागिरदो अमा बेदर माबा मोनसे संनाय जानायनि खोन्था होनबाथाय माने सिङाबो सागागोन खिन्थु दानि खामानि थिनायाव मा होनबाय सिङानो सादोलायनो दाबा खसा थांबा थौ थाङाबाथा जागोन ना जाया आं मोनसे आइडिया गोसोखांदो थालिर फस्लादो अमा बेदरदो तामाम गोथाव संनानै थालिर बिलाइयाव ओंखाम जानो लुगैसोगारदां मेक्स बिदि माबोरै जागोन संसारा हे मेक्स मा जागोन छि उन्दुनाय जानाय थै आरो नोंबो नुद' हाय यानोसो सैमाखौ लाबनानै माबा माबि खालामगोननो ट्रेनिं होगोननो ट्रेनिंआनो इन जाबाय ट्रेनिंआ इ उन्दुनायानो जाबाय दे मैक्स उदी खुन्थिया दि ये देखो ट्रेनिंग कमाल ट्रेनिं बे उन्दुनायल' जाखांनानै उन्दुनायल' दगल माथो खालामगोनलाय मा सोरखौथो थिबाय थागोन थौ दाना जोङो लायग्रोनोसै थालिर फस्लाखौ नै थरायनाय रेडि जाबायानो बाब सेखा रुवा लालायनानै ओमफ्राय नै इखैजा थाइजौ जानायनि पार्टि गोखैना गोदै थाइजौआ हो माने गोखैना गोदै फारसेथिं मेदामाबो उन्दुना दङ ओमफ्राय दाना जों थालिर फस्लाखौ लायनानै रेडि खालामनानै माबेयाव संगोन जायगाखौ साफा खालामनानै बानायनोसै नामा थारगा हो हाग्राबारियाव हाजोआव बन दाननो थांग्रासो नुखादों मानसिखौ बन रोगाग्रानो फाफ्लियाव बानग्रा थौ चलो गोब नुबायलै नों बायदिया बेलेगदो थांबाथाय माबायदि जागौमोन आं साननानै नुखारजोबदों खोथा बबेखौ दानगोन ओमफ्राय इखौ दाना मोजां दाना ओइनिखौसो दानगो आयथाखौसो बा मोनसोरखौसो नायदो बेथलै इखौ जाया इखौसो जागोन थौ लेथ्रा बारनखौ जायो नामा थालिरखौ मा रोंथ्रा नोंलाय एख' गैथ्रा सम मोनजाबानो जायो होननाय रखमसो बेथो मा होनबावगोन मानसि गासैखौ दानदो दे दानहर माबार बबे दानगोन नै फांसे दान फिसाखौ एसे गिदिरखौ हो गुदियाव दान बबे दानांदो बबेखौ
ओइयाव गोजौ दानस'ग्रोनांगौमोन नोङो होमबाना लाबनो मोजां जागोन ना नाबा फख्रियावसो गोलैगोन इयो फख्रियाव लायगोन नोङो गोजौ दानस'ग्रो होंथ्रा मरा गुरु दे दानस' दानबायथ' नालाय दानस'ग्रो हो दे हो थाखायदि बेफोरसो ओरैनो जागार दं बोथिथाम नाया पाखायाव दानगोन दा सेखाखो नायनानै मानो इदि होनबाय थायोलै नोङो मावाबा मावा था गरमानो बारायबाय इमान सान्दुङाव नुबाय लोगोफोर जोंख्लाबजोबदो ओमफ्राय इखो सैख्लाबजोबखागोन नामा सैख्लाबा र' इखिनिखौ साफा खालामबाय आरोहाय बा थौ सायाव ला हायियानो मानसिया iya teaser song oh hap adi ini yang hasga ya baik kamar tur ya han ngacikin dong kamar dong nelle kamu nyokan kamu nyokan nang bilang mau beo main tuh kecil bandam benar milai macam lagi pura di milai nih keselah kanan kenal leh si punau nggak berat posta kan betul Siapa yang konan salah yang dah. Masa orang ni jauh ni macam mana? Oh, beri karan pidi ni. Ni lagi ro aku tak nana ni bustu pona kan ni bustu pona kan ni ke. Mau di tan ni turun ya. Tan kelas guna makan. Ke? Ni. Sakit ni hasil ni ke. Baik, gerak dong lain mah. Oh, kau sabak sah nagir kena makan leh. Itu rengganar rambung nalar. Anjing kasih. Nak sah nagir tu makan mana nagir deh. Sengkap urlain ni mana ti beli tu. Oh, itu sebab oh itu malah. Masih ke bidung lain? Ni masih kurin bidung na? Iya. Baragian batai mau bayi dilihat. Oh, disho. Oh, isu. Nah ya guru yang kayaknya laden nari bung bayi dong na. Baik. Mau kuim balai. Kau jangan cempe. Kalau saya bang jajukun. Nggak suka sih. Wah, pastor. Ready terna. Jangan sih gede, ma bare, sih gue bawa berjani, kini hane luanda. Nih kisah oma berdurungan ni lah kabai, pias labai, empai bermadar labai, tanya alu talu bunda ni lah kazubai, yang nang sih gue lo. Orangnya ada starting out, middle sosial lagi mau kan, empai finishing ang lakan, finishing out, lebar. Deh ma bare sih gue bawa, duta jalang ni sih malam menjaga. Jangan kelo. Jangan kelo ni deh, dia berjani. Esi gobawa, iman gue tahu bustu songan deh. Serga deh, nengni sekarang deh, nengni deh kredit dah, nengni deh. Logofer नै दा आङो सारायखौ जाननोसै जानबाय आं लोगोफोर दायो माने गांगा थफाया इखिजा बनखौ सुना होसिगोन आरोना ओमफ्राय ना आं इखिजा एवसिगोनल' माने गांगा थफा गैयाबाथ' जाखाया नालाय सुनांगोन दै सुना सुवा नारगोन दे दसे दा आङो इयाव थाव जाननोसै नै थावखौ होनोसै बेसे गोबां नांगोन मेजेम गोजाखा बेदरा बारा गोबां ना जाबायना थाव होबाय नै पियास रेडि जाखागोन गासिबो मिथिखायो जेनेबा ओमफ्राय ना माबायदि स्टाइलै संना जायो ओमफ्राय ओरैनो गावबागाव रेसिपि गावबागाव बयबोथ' रोंखायोआनो थेवब्लाबो आंबो संना जानोसै आरो दिनै बैसागुनि नामाव लोगोफोर नै दा आं पियासखौ हरनोसै बेदरखौबो हरखाबाय नै दा मोजाङै एवफ्रामना लानोसै माने गरमजों अरावनो थानो हाया मोनलायोहाय टेस्टि जाखासिगोन गांगा थफाया खुदैयानो स्रु गलांबायो केमेरामेन जानानै खुदैयासो गखायोना बेदर होनबाथाय
नायबाय थानाङा अरा मोजाङै सुना हर अरा जोंखाबायानो दङ नै टेनसन गैया नों जि होनांगौ होबायल' था अभी हम रंग डालने वाले हैं हल्दी हल्दी ना रंग बिनि उनाव हरगोन संख्रै हरबाय लोगोफोर संख्रै दालाय मानोथो दानिया एबार होदो थालिर फस्लाखौ इनि उनाव बोरमा दारिखौ होनोसै जाबायल' थादो ओमफ्राय बरिया जाबाय हो थालिर फस्लाखौ होदो होआ मानो हो एखना दै हानर हो अ खानै खानै नांलाय गैखौ संनो आं संबा आखाइ फारसेजों संजोबनो हायो मिथिगौ मिथियाखै बारा जागोन खोमा बारा जाया रेबगोन वाव उथायदो मिलायखादो गुफुरदो गोमो गोमो बरिया जाखागोन नलाय दे माबार अराबो बरिया नांखादो नै दाउ बेदरजों बांसिन गोथाव जायो नायो दाउ बेदरजों आइयासो संना जाबाय एरनाय थरनाय एरनाय दसे खामथावजोबाखैथ' बरिया जाखादो तुफान नुनायाव माबायदि नुदों लोगोफोर नै नुनायावनो माबायदि नुदों बेखौल' बुंदों नोंसोरो नुनायाव माबायदि नुहुरदों नै बा बरिया जाखायोले खुदै गयोलै बिदिबा साला स्रोद स्रोद मोनलायलांदों नै सालाया गैलालै दा आलौ होना होबावबाथ' देन्जार जाखासिगोन खुदै गबाय आंखो हाला लोगोफोर गारामाया ओरै ज्राव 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 जाबोजोबदों आंना खुदैया दै होनाय हाबाफारिया सोलिबाय जोंना बारा दै नाङा बारा खद जानो नाङा दै होबाथाय नोंहा लायनो फिनिशिंआव लाय मारबाय जेन गावसो संदो आरो जेन गावसो संदो गोथाव जागासिनो दङ लागाव बङाइगाव वाव टेस्टी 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 गांगोथफा गांगोथफा ओइ मा होनबावगोन गावखां नागिरदोसो सैमा लाना अबेखि थांदोंमोन साखि खोमा फैबाय नुदो फिनिशिंआव सोर लायोलै फिनिशिंआव मालायखौसो होनो सं गासा साला साखुम साखुम गोसो जादोंना जायाखै दे जियानो जा आलुआ पारफेक्ट ओमफ्राय बाखि सब पारफेक्ट संख्रि इसे नांबावगौ दे होना होदो नेक्स्ट जाना जाया नानि लोगोफोर फाइनालि मोनबाय नै बेदराव वाव दिनै फार्स्ट टाइम बुहुत गोबाव जाबायमोन माने बेबायदि अमा बेदरजों थालिर फस्लाजों संना जायैया माने दिनैसो माने गोसोखांब्रबनानै आङो जानो लुगैथारनानै संथारबाय आरो बिराद गोथाव जादों ओंखामखौ खानसेयाव जाया थालिर बिलाइयाव जागोन बाहेरावनो जागोन थालिर बिलाइयाव जानायावथ' गांगाथफाय आइडिया बानायखायो दाना एसे साइड खालामनानै लानोसै बेखौ दा लांनोसै इयावनो थाखाथो इयो इयावनो जानोसै जों साथामल'खा ओमफ्राय आइयाबो मोनजाया आइना बेलेगसो ओंख्रिया बेलेगाव थाङा दोनो गांगाथफा नानि आं जानोसै मोननानै जानो कारने रेडि जाबाय एकदमबारे जारोम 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 वाव नै आंनि थरायनानि नानिनि दा नै जों खाथाम जागोन खासे खाननै खाथाम जानायावथ' एकदमबारे खद नुखादो थेवबो आं खनसे साखिबावनानै खोथायनोसै नै साखिनायानो जोबा साखिनानैनो खावसे फोजोबखाबाय फोजोबगोन बे खावसे बरिया जाखादोंलै नायलांबाय थानाय जानायखौ लुगैजोबलांबाय ओंखामा गुरैसे गुरैसे खानोमा ओंखाम खुरैसे ओंख्रि खुरैसे बेदर खुरैसे हाबथारला थारमाने जानो बेयाव मा ओंख्रि दालि आंथ' सावखौसो नांगौ ơi lại bị cướp mày sợ mày sao khóc không theo bên này
फिसा गावा जाखांनानै बैयाव दोनहैबाय जाखांना थांनानै थेवबो मालायखौ जानो होनबाथाय गाबख्रावबायानो थागोन इयो ओंखाम लाखाबावबाय अयथासार गोथाव जाखादो गोथाव जायाखैबाबो थालिर जानायावनो गोथाव जादों फुंनि भिन्दि भाजा बर'फोराल' जायोना बेलेगफोराबो जायो थालिर बिलाइयाव मा थालिर फस्लाखौ बर'निसो जायो खोमा इयो बर'निल' जायोना मानि जायो बेखौथ' एख' मिथिला हारसाफोराबो जायो खम जायो खोमालै बिसोरो हारसाफोरालाय माथो जानो अमाखौ जायासै नोंसोरलाय बर'निसो बिराद गोथाव मोनोलै खिन्थु Tiele. दैमानि जोबलांजोब्बाय होनलाय सोरनावबा जुदि बिराद फैसा थाखा दङ फैसा थाखा थानानैबो जुदि मोजां मोजां बुस्थु जानो रोङाबा लाब गैया मोजां मोजां बुस्थु माने जेरै दामि दामि बुस्थु नोंलाय आंथ' पान साननाया लागै फैसाया थाखायानो गैया जालांबाय थेवबो जानायखौ गारा धार लानानैबाबो जायो माने मानो होनबा जिबना थोरसेल' नामा होनदोंबा जानाय दिसलाइफ फैसा थाखाया रावनाव थाबाय थाया राइट आरो थैनायावबो लांफाया एख' लांफायाना थैनायाव मानसिखौ हासुनानैसो खावो फबो ओरैबायदि गोथाव मोनदो जायनि थाखाय सानसेसे ओंखाम सैमानो होबाय थेवबाबो गाबबाय दं बाराबाबो गोथाव जाया बिराद जखानिजोबना जिखुनु बुस्थुआनो गोरोबनि जानांगौ मिथिया आंना खावफ्रामनानै मोजां जादोंलाय बिलाइआ नोंसोरनि खावफ्रामाखै आरो मा गोसोम सानदों आंखौ मानो खावफ्रामनाय जायो मानो अराव आंना लाना फैदों मा जायो अराव खावफ्रामबा गोथावसिन जायो माथो होनदाने जागोन गोथाव बेबायदि दुनि काला हर हाला नांगो हरब्रा जागोन ना लाखैनो jangan tebak ha menjaga ini Medama munjatwa dasan deh terus tuh kapan itu menjaga lain kan jam yang ini kamu sih jatan halang जोंना जेबो बिदि माबा गैलायाना जालायनाय मालायनाय जेबो मोना जों सोरबा सानना हिनजावफोरनि गैया जादो मादो आंबो इनिखौ जायो एबा आंनि जायो खुनु माबा माने स्टाइलाव जानो लुगैया हौवा हिनजावदोलाय बेमारालाय सनलायबाबो मा जानोखै बेमार जाबा आं गारना दोननांबाय ओरैनोसो बेलेगफोरादि माबालायोना जालाया बे हौवादोनो बुंथ'ला दे जानायखौल' बासि नामा जानोलाय खतम finish tata bye bye होनलाय गारनाङा हागोन हाला
दावराव जानो दोना बुं सेरेब